खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनायाव हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय दिनैयो जानुवारिनि 2 तारिख ओमफ्राय जोङो जोंनि खाथिनि हाजोआवनो एसे पिकनिक जाहैनो सानदों आरोना ओमफ्राय लोगोफोराबो फैना दंखायो नेगासिनो आंखौ ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला माबायानो जोंनानो लाजोबखाबाय बनबो लाबावबायसो दै सै लाखाजोब्बाय रेडि संखाजोब्बायनो आं दा खेवनानै देखायनोसै दाहाय मोनहैबाथाय नै ओंखारगासिनो माखासे फैबावाखैसो पार्टिया स्कुटि गोदाननिबो दा नै स्कुटि गोदान बिथरायनि बिनिबो पार्टि होगोन आरो जोंनो ओंखारबाय नै खामायासो थागोन नामा जोंना थम थमजों माबादि मोनदों गोसोआ पार्टि जाहैनो लुगैनानै जमा खनसे इदि पिकनिक खालामनो मोनसिगोन नङाबाथ' गैलामोन बिस्टिकाय लु बोरैबा ग्रोब मोजां मोनदों बेदर मोनजासिगोन नालाय दा खादायानो लोंनाय नङा आंथ' जि जाखागोनहाय ना थम माखौबाय जोङो बे डिस्टार्ब जादों नै ना जों थांनोसै गाइस मोनां जाथारबाय नै जोंना लकेशना जाय जायगाखौ नायनो होननानै फैदोंमोन ओरैसै नै जों मोनफैबाय आरोना बयबो मोनफैजोब्बाय नाम्बार 2 लइल नाम्बार 2 रेजें खोमा आहा दहाय लामा फैसाफोरा बुरजा थाबायबाय दाना मादो अन्थाइबारि दैमाफोर मोनफैबाय आरोना बनबो लानांबाय नै बिस्टियाबो आंबो नै सिख्लाना सासेया बेदर गोदान बारा गोबाव खालामनाङा होनलाय आं गैयाबा नोंसोर बेदरखौनो मोनजानाय नङा दा आंखौ सासेया नै माखौबा माबाय जि समायखादों सनाथि नोंखौ जोङो खोमाहायना दिनै गब्ला गाथोनाव लोगोफोर बे जायगाखौ गब्ला गाथोन होननानै बुङो आरोना ओमफ्राय जायगानि नामाथ' मुदुफुर हाजो ओमफ्राय नाम दोनबाय आरो बे बोसोरनिफ्राय गब्ला गाथोन होननानै मानसिफोरा बिराद पिकनिक जानो फैयो ओमफ्राय जोंबो दिनै फैबाय आरोना नै लारि बारा मानसि जायाखै दिनै मैया 1 तारिखआवसो बांसिन जादोंमोननो जब दिनै जोंहा जब सिरि सोरबाफोर जोंनि खाथिनिफ्रा जाफैनो हागोन आरो बेयावनो पिकनिकखौ फै माबार फै सासेया हनै दै बथल मोनसे लादों मबाइल स्टाइल मोनसे लादों आइ नायलाय सोरखौ बाखो नोंलाय फिसाजो लाबोफादों इहा फिसाजो लाबोफादों हाजो मानखोबाय नै एबार मारै गोजौ जालांथारबाय नै नामा मा जाखो थिखोनो हाला नामा नानिमोन माबायखो थिखोनो हाला नामा मा लाबोखै लाबोजोबनो हायाखै होनबा थुदो लामायानो नै माबा फिसाथार नोंखौ नागिरबाय मोजां मोनदों बिराद मोजां गोरलै नङा होनलाय हाजोआव खंखरा फैनानै खाना जानायाबो ओरैनो नङा मानसिफोर थाखागोन थुदो बुरिफोरसो दे जेबो नङा रानलायनानै लागोन ना बयबो हाबगोन गब्ला गाथोनाव मोनफैबाय ओरैबो लामा दङ बे दालांखौ मानसिफ्रा बिराद नायनो फैयो आरोना ओमफ्राय पिकनिक जाफैग्रा जाबाय सिगांबो जाफैखायोमोन थेवबो
बांसिन जाबाय आरो दा दालां जानानै ना दालां जाना बांसिन फैग्रा जाबाय ओं लामाया जाबाय अरुणाचलनिसो दै जोंनि नङा आरो गोदो दुगैनाया गोदो खम दुगैफैयोमोन नामा थुद' बक्समेन बक्स बिमायो आं दै बथलनि थिखोना लानोहाय बेसेरावनो थिखोदेरदो बेसेबां गोजोननाय मोनदों सनाथिनि बिखायासो मिथियो नै बेनो आरो दा लामाया माखासे पिकनिक जागासिनो नै बारबोनानैमोन बारबो गब्ला गाथोननि दैयाव बारबोनानै माबायदि मोनो आंनो खोन्थाफै गादे गाज्रिबो नङा सान्दुं गोसा आरोना लोगोफोर होमबाबो गोजाङो एसे एसे हनै गोथौ नङा दे दैया जेबो प्रब्लेम गैया माबानोसै आंनो थुबाय ओमफ्रायो बयलारखौनो बावबोबायसो लायनांसिगोनलायसो ससेनिफ्राय थांदोलाय आयौ माथो मोदोम गिदिरसो बिलाय मोनगोन जानो गावसोर लाबोफाथोसै मोनगोन ना गोबां मोनगोनब्रा सायखांजोब्बाय नै दा सुनो थांनो नागिरबाय फैसालिया जोंना प्लास्टिकआव सुयो नै जोंना प्लास्टिक गाबला दंथ' बेदर हांनायानो Ayo. Iya kan kenapa? Iya hara segemalai hara yang mana kita? Nih kok katanya sih nih biru nih. Aku kapan sih? Mana kita dia? Iya. Ibu kan sih. Iya terberkagrafra nih. Mohon pada kau sih. Boleh. Ini hara ya bukan sih. Ay boy betul mending थानायखौ बख'नानै बे बयलारखौ फिननानै होनांसिगोन जाबाय बेदर लांग्राखौ जानो नागिरबाय नामा नोङो? जानांगौहाय एसे बिलाइ हादों बिलाइबो हादों जोंना सोलिनाया बिराद मावथिया गथ'आ जि मावबाय आङो मावनांगौ नानि ओमफ्राय नै ओरैजाय जोंना बिस्थिया जोंना बिस्थिया माबा बयलार एवनायखौ रानदों आरो ना जोंना न'आवनो एवना लाबोखानाय नालाय ओमफ्राय दा रानगासिनो सोरबा बिखा जायोनो बिखाखौ माने बयबो राननानै जागोन होननानै एकदम बिसिलायगासिनो बिस्थिया आं जाया जेबो नङा दे बयबो जा दे अबाव थांखो माखासेया होननाय जाखाबाय जे थोबानो जेबो नङाना जों मानसिफोरा गासै साबेसेलै आथोना नोंसोर Mana sih aku bantu kau kan nanti nama. nong hai nama mbak. Nemjaya. Kira hambai joma. Mabai di songai terang. Kau sadar tak ke? Mana hai balik. Mabai di sana, sana tunda. Sudah, udah salai. Sana deh kau. Hang naya tiap dia ada zero burger tahu mana. Nunga. Nah, orijinalnya gobi, maba gobi aja. Sorry gobi nunga, gobi sih. Nunga mak, kali. Lu kan rabi macam saya, pagilai. Kan pulang malam apa punya burger niscaya na. Artis akan lari sebai. Maba pun ada. Ayo say, bye. Januari. Boleh simpan ke mana kabar? Kasih enjoy kalam dah, jom enjoy kalam bye. Nơi đang khăn mưa lầy vai thằng xe rồi nè Thằng sơi mình dựa vai hai sự cả cơ hai sự rồi thôi cái xin chào rồi cẩn thận rồi gì có hoa không đâu rồi thôi em lấy cái này không đây không đây cũng là xe bên mà làm ngục cái mơn cho mình cái sơ
अरुणाचल प्रदेशआव गोसोबानो फैनो हागोन Mana ya? Cepat sama ya. नांलाया बेखिनियाव माखासे जाथ'आखै आरो बानायगासिनोसो ससेया जाबाय बैखिनिया बिराद मोजां मोनगोन आयदै मेंबाय बै गाहायनि भिउखौ देखायहरनि र' एलायावथ' होबाय नायहरदो लोगोफोर ओरैजायनो गोजौनिफ्राय गाहायनि भिउसखौ भिउआ बिराद मोजां नुखायो आरो खुवा जाजोब्बाय मोनाहांबायना आरो गुसुनि बोरैबा गोलैलांनांगौबा आथिं साइथिं बायजोबखागोन नामाथाय थाबायगासिनो हाजो गोजौआव बोख्लायलायनाय नालाय लामायानो ayo masih kan dulu lagi oleh benar kan nih susah terbaik menang mana baik hasil lagi kita hasil apa dong dia berat gak apa yang mana dia biar bisa nukar kira san siau kita coba ya nunggu berai baji kayak mana juga sampai aku main sekolah लामा गोदान जानायखौसो फैबाय जोङो नै जों दहाय गाखोनाय लामाया बेनोमोन आरोना बिदि नुहुरो नै ओरैजाय फाखा लामाजों फैबाय जों बेखिनियाव फाखा लामा गोजा आरोना नै सासे माखासेया थांग्रोबाय जों दा थमथमजों थांसिगोन आरो थमथमा फैगासिनो दङ जोंना जोंखौ अनथाराहाय बिसोरो स्कुटि बिमाफोरा जों जि थाबायनो हाला मेंजोब्बाय रोगादोहाय रोगाजानो गोसो दङ नामा रोगाजानो गोसो दंथारो बेबायदिनो अनसायलांबाय